खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन आरोबाव पुलिसा सुबुं लांखारग्रा साब्रै किडनेपारफोरखौ हमनो हादों। गुवाहाटी नोगोरमानि हाथिगावआव हमनो हादों बे साब्रै किडनेपारखौ। हमनो मोननाय किडनेपारफोरखौ सिपाझारनि आबु सालाम, दरंनि आसानुल्लाह आली आरो बजालिनि दलमुन हुसेन आरो गुबुन सासेखौ रजानुल आली होननानै सिनायथिनो हादों। बे साब्रै किडनेपारनि हानजाया सासे सुबुंखौ लांखारनानै 5 लाख रां दाबि खालामदोंमोन आरो रां दाबि खालामनायखौ होआब्ला लांखारनाय सुबुंखौ बुथारनो थाखायबो हुमखि होदोंमोन नखरनि सुबुंफोरखौ। बे जाथायखौ लानानै पुलिसनो नखरनि सुबुंफ्रा गसर थिसननायनि उनाव संदाननानै लांखारजानाय सुबुंखौ पुलिसा नखरनि सुबुंनो गथायनानै होफिनो। मख'नो गोनांदि बे लांखारजानाय सुबुंखौ गुवाहाटीनि हाथिगावनि हमस्टेनिफ्राय लांखारदोंमोन दुथां सुबुंफ्रा। सिपाझार पुलिसनि हेफाजाबजों उननि समाव जयै संदाननानै बे दुथांफोरनि मादाव सासेनि मबाइल फनखौ ट्रेकिं खालामनानै बे किडनेपार्सनि हानजाखौ पुलिसा खानो हादों। रायजोआव फिन आरोबाव गिख्रंथाव खाना फोथायनायनि गेजेरजों सासे आइजोखौ बुथारनो नाजानायनि गोख्रों अजद होनाय बादिब्ला उदालगुरियाव दायनि साजायनानै सासे आइजोखौ गोबौ हाथियारजों सुनानै बुथारनो नाजादोंमोन। न' साखाथिनि सासे आइजोआ गोबाव समनिफ्रायनो बेराम जानायखौ लानानै बिनि फिसाया आइजोखौ दायनि साजायनानै बुथारनो फैदोंमोन होननानै अजद होदों। उदालगुरिनि दिमाकुसि बादलापारा साहा बागानाव जादों बे बुथारनो नाजानाय जाथाया। बे जाथायखौ लानानै आइजोआ गावखौ बेबादि बुथारनो नाजानायखौ बेनि हेंथायै थानायाव गसर थिसनदों। आथिखालाव बर' आइजोफ्राबो आयेन बेरेखा फालांगि खालामनायखौ जागायबाय। उदालगुरियाव सासे बर' आइजोखौ हमनायजों लोगोसे बेनिफ्राय 2 किल'ग्राम गान्जाखौ बोखांनो हादों। उदालगुरि थानानि असिनि दैदेननाय मोनसे हानजाया सिग्रोमनाय हाबाफारि लानानै माइकि बाजारनिफ्राय बेफोर गान्जाफोरखौ हमनो हादों। नाथाय आइजोनि मुंखौ बर' होननानै मिथिदोंब्लाबो मुंखौ मख'नाय जायाखै। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे अपारेशनाव पुलिसा रौता रेलवे स्टेशननि साखाथियाव सासे सन्देहगोनां ड्राग्स लाग्रा सुबुंखौ हमनो हादों आरो बे सुबुंनिफ्राय गासै 46 किल'ग्रामसो गान्जाखौ बोखांनो हादों। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जायगायावनो 3 लाइमोननि जिउ खहा जादों। गुवाहाटीनिफ्राय नावकाटा लामायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। रिपर्टनि बादिब्ला लामानि गोरोन्थि दिगजों फैबाय थानाय गंसे ट्राक गारिया गंसे स्कर्पिय' गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायदों, जेराव बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय 3 लाइमोनफोरखौ सासेखौ नावकाटा आरो सानैखौ गुवाहाटीनि मालिगावनि होननानै सिनायथिनो हादों। कक्राझार जिल्ला धलमारायाव मन्त्रि रामेश्वर तेलिया बेरायहैदों। 21 अक्ट'खालि कक्राझारनि धलमारनि फुख्रिनिफ्राय 2 उन्दै हिन्जावसाफोरनि जिउ गैयै गोथै सह'खौ मोननायनि जाथाया दासिमबो सोलिगासिनो दङ। थैनाय 2 फरायसानि सोमोनांथावै थैनायखौ लानानै गोबां रोखोमनि फिनजाथाय सोलिबाय थानाय समावनो थांनाय बृहस्पतिबाराव मन्त्रि रामेश्वर तेलिया थैनाय नखरफोरनि बिगोमाफोरखौ लोगो हमहैदों आरो दुखुआव गोग्लैनाय बाहागिफोरनि फारसे गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। मन्त्रि रामेश्वर तेलिया सोरखारनिफ्राय 2 लाख रांनि राङारि अनसुंथाइनि लाइजामखौ 2 खहा जानाय नखरनो गथायनानै होदों। नखरनि सुबुंफोर आरो जायगानि सुबुंफोरा दैयाव गबोनानै थैनायखौ गनायना लानो गोब्राब जादों आरो बे जाथाया गोथौ गुमुर दं होननानै बिबानगिरिफोरखौ थार बिजिरनांगौनि थाखाय खावलायदों। দুজনী ছোৱালী 15 বছৰ বয়স আছিল, ক্লাছ 9ত পঢ়িছিল। এজনীৰ নাম আছিল সৰিতা আৰু এজনীৰ নাম আছিলে অনামিকা। দুইজনী 15 বছৰ আছিল আৰু যিখিনি গম পালো সেইদিনাখন যথেষ্ট বৰষুণ হৈছিল আৰু বৰষুণত তিতি যোৱাৰ কাৰণে মাছ ধৰে তেওঁলোক ঘৰলৈ ঘূৰাই পঠোৱা হৈছিল আৰু ঠিক তেনেকৈ ঘৰলৈ আহিছিল আৰু গম পোৱা গৈছিল যে তেওঁলোক নাইকিয়া হৈ গৈছে, তেওঁলোকক বিচৰা হৈছিল। নিশ্চয় এখন সৰু গাৰ্ডেনৰ কাষত এটা ডাঙৰ পুখুৰী, সেই পুখুৰীত দুইজনীৰ মৃতদেহ পোৱা গৈছে। ইতিমধ্যে গম পোৱা মতে প্ৰায় পানী সেই সময়ত 11 ফুটমান পানী আছিল আৰু এইটো জেচিবি দি মাটিটো ওলোৱাৰ কাৰণে য'ত 11 ফুটলৈকে দ তেনেকৈ এটা পুখুৰীত এই মৃতদেহটো পোৱা গৈছে। তো আমিও সেইদিনাখন পাৰ্লিয়ামেণ্টত এছেম্বলিত আছিলোঁ, আমাৰ লোকেল MLA ডাঙৰীয়া আছিল। সেইদিনাখন আমাৰ শপত গ্ৰহণ চলি আছিল আৰু সেইদিনাখনে অৰ্থাৎ এই খবৰটো আমি পাইছিলোঁ আৰু যোৱাকালি ইতিমধ্যে আপোনাক গম পাইছে এছেম্বলি হ'ল শেষ হ'ল আৰু মই ইয়াৰ বিধায়কক ক'লো এবাৰ যাব লাগিব। ঠিক তেনেকৈ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ক'লে যে আমাৰ ফালৰ পৰা যিটো এককালীন সাহায্য দিয়া হয় সেইটো তেওঁৰ ঘৰত দি থৈ আহিব লাগিব আৰু পুলিচে নিজৰ কামখিনি কৰি আছে। এই কথাবিলাক আপোনালোকে ইতিমধ্যে গম পাইছে আৰু নিশ্চয় এটা দুখদায়ক ঘটনা হৈছে। আমি নিশ্চয় শোক প্ৰকাশ কৰিছোঁ, তেওঁলোকৰ পৰিয়ালক মোৰ ফালৰ পৰা সমবেদনা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আজি এককালীন সাহায্য হিচাপে 2 লাখ টকা আৰু ইতিমধ্যে তেওঁলোকক RTGS কৰি দিয়া হ'ল, তাৰপিছত কপি দি দিয়া হৈছে। নিশ্চয় মই কথাবিলাক শুনিছোঁ আৰু নিশ্চয় মই
ইয়াৰ পুলিচ প্ৰশাসনৰ লগতে কথাবিলাক আলোচনা কৰি লগত মুখ্যমন্ত্ৰীক এই বিষয়ে অৱগত কৰা।